सानथामाव जुदि दास मोनाला बे मुलिखौ आंनिखौ लाबो गाहत दस्रानिखौ लाबो गाहत आहाराव जायो बुंनानै लाजिनानै लाब गैया नोंथांमोनखौ आंनिसिम सफैनायनि थाखाय आङो नोंथांमोनखौ रोजा रोजा हामबाय होनो आरो आङो बे गारायनि सोमोन्दै बुंलांनायसै माने गाराय होनोब्ला गाराया आलदा आलदा थायो ओमफ्राय बे गाराय आलदा आलदाखौ मिथिनो थाखाय स्टेन्ड जानाया डाइरेक्ट नोङो मेगनजों नुयो ओमफ्राय मोनसे सिखा बौनायखौ नोङो डाइरेक्ट मेगनजों नुयो मोनसे मैसो सौजानाय बा मोनसे दोलानायखौ नोङो सिदा नोङो मेगनजों नुयो खिन्थु केन्सार होननाय बुस्थुखौ नोङो फार्स्टआव मेगनजोंबो नुनाय नङा आरो नोङो सानफ्लांनायबो नङा बेखौ आं बुंनोसै केन्सार होनोब्ला मोनसे फिसा सिथर बायदिबो जाग्रोयो ओमफ्राय बे फिसा सिथरना मानस्लु सास्लु जागोन ओमफ्राय बियो बे सिथर फिसाया मोननानै मानस्लु सास्लुआवनो बे गालांगोन ओमफ्राय बे गेजेरनिफ्रायनो मोनसे गिदिर जाखांबोयो बे गिदिर जाखांबोबायब्ला हमनानै लादो बियो गुग्ला नङा आरो बियो जेनेबा सोरबा मानसिफ्रा गिनानै बुङा आं केन्सार जाबाय होननानै माने खुगा नाङो मा नाङो बेखौहाय दाफोथाय नोङो सिदा बुङानला बियो बुबाय साबाय आलौबाय ओमफ्राय बे आलौनायनि गेजेरजों बियो माखासे मास मोनसे माखासे 15 दिन माखासे मास मोनसे एसेबो बारा लानो हागौ आरो आथिं थाखाफोराव जायोला 3 मास 4 मासबो लानो हागौ माने गब्लङो एसे दिरि जायो जिखुनु जायगा गोदोना माबा जाबाय गोदोनायावनो एसे थाबैनो गब्लङो माने बे आथिं थारखा आखाइ थारखानि बादे दस्रायाव माने गब्लंनाया एखेयानो हयथ' 10 दिन 12 दिन बा सानबा उन सिगां जानो हागौ गाराय गिदिरना गिदिर दुखांबोखागोन ओमफ्राय एसे फिसा जागोनना बे एसे फिसा दुखांबोखागोन अजानि थाबैनो नागिरफिन डक्टरनि ट्रिटमेन्टआ जोब्बायथाय बेखौ नागिरफिन आरो आङो केन्सार होनोब्ला आङो 100%आव आङो 90%खौ मिथिगौ मानोना आङो 18-19 बोसोर जाबाय होबोनानै माखासेखौ आङो ओरैनो आगोल मुलिफोरखौ आङो टेस्टिं खालामहरनोमोन माखासे आङो गैयिफोरखौ एसे एनै खम सम फैसाजोंनो आङो सोखाहरदोंबो आरो दाबो आङो बेसेनखौ बारा लाया आरो आंनि अनगायै आंखौ आसा खालामालासिनो दस्रानोबो होनो हागोन माने जेन' रायजो राजाफ्रा गोथाङैल' थानो हायो आरो जों बयबो मानसियानो जों न'खरसेनि बायदि आरो जों बयबो मानसिया जोङो मोनसे लोगोफोर बायदि आरो आङो ओरैबायदिमोन गामिनि मानसि बा उसुं गुदिनि बा एसे बे जोंनि ओनसोलनिल' मानसिया थांनानै थादों जोङो मोखां नुलायनानै माने रंजा बाजा संसार जानो जेन हायो बेबायदि कन्डिसनावमोन बेयावमोन आरो बेफोरबो जाहैगोन नामा जायो बेखौ आं एसे नैबे गारायनि सोमोन्दैखौ एसे बुंबावनोसै जुदिबा बे बुबाय ओमफ्राय गुब्रुबाय नैबे गुब्रुनायाव मोनब्लाबो माने बियो अट'मेटिकलि बे 15 दिनजों हामगोन आरो सासे अजानिखौ आंनि बादैखौबो हो आरो सासे अजानिखौ 15 दिन 20 दिन बेयाव नेनांगौनि खोथा गैया खोथा गैया बे थै गुलांगोनसो माखासे अजाया हगाराबो जानो हागौ आंबो हगाराबो जानो हागौ खिन्थु आं बेखौबो दाने आङो सिदा बुङो जुदिबा सानथामाव जुदिबा दास मोनाला बे मुलिखौ आंनिखौ लाबो गाहत दस्रानिखौ लाबो गाहत साननैजों प्रमान सानसेयावनो प्रमान अब्लाबो आं सानथाम होबाय मोनसे सोंलुबाव आजिखालि माने हिन्जावसाफोरनाव बा हिन्जावफोरनाव बे ब्रेस्ट केन्सारा गोबां कमन जाबाय आहाराव जानाया किसुमाना खिन्थानानै लाया किसुमाना सिरि डक्टरनि ट्रिटमेन्ट लादों हामाखै दासिमबो दा बैफोरबायदियाबो फाहामथाय मोनगोन नामा माने बे मोनसे आहाराव जायो बुंनानै लाजिनानै लाब गैया आरो बियो मेगन गैया जेरावखियाबो जानो हागौ बेखौहाय बुंनाङा बे जोंनि मोदोमा बे एखेयानोखा बियो जानांगौला जेरावखिया माने जायो ओमफ्राय जेनेबा आहाराव जाबाय अपारेसन खालामनायखौबो आङो नैबे आदा सम्बारुनि बिजामादैनि बिब' आङो बेखौबो बै थिनालियाव बे लिंलांनानै गादों आंहा प्रुफ दङ बेखौ अपारेसन खालामबायमोन बेस्रा बियो डक्टरनाव थांबाय थायोमोन
ओमफ्राय आं बुंदों नों दिनैनिफ्राय डक्टरनाव थांनांला बेजोंनो सोखागोन नों फोथायलाबो फोथायालाबो बेनो नोंखौ मुलिखौ सोखागोन नोङो दा फोथाय होनब्लाबो मुलियानो खामानि मावगोन होननानै माने आङो बुंबोदों दा बेजोंनो खिलार